हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ नैबे आंनि गोदान ब्लगआव आरो फिन खेबसेबाव बरायबावबाय लोगोफोर लोगोफोर नै आङो ब्लगखौ मा होनो दाउदै रुनायनिफ्रायसो स्टार्ट खालामलायबाय आरोना लोगोफोर लोगोफोर आं दिनै मा ओंख्रि संगोन एसे नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो नागिरबाय आङो आलुखौबो हानानै लाबाय सामब्राम बानलु गासिखौबो हानानै लाबाय आरोना ओमफ्राय बेखौ सुनानै लानोसै आरोना लोगोफोर लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबाथाय नायलांबाय थादो आरोना लोगोफोर माने बेयाव गान दामबाय थादोंमोन आरोना सासेया बोराया ओमफ्राय आङो भइस अभार होनांबाय आरोना लोगोफोर जेबो नंला दे आङो भइस अभारखौनो होनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर दाउदैयाबो मोनबाय ओमफ्राय आङो दा दाउदैखौ एवनानै लाग्रोबाय आरोना नै आलुजों एसे बिदै जेम संसै आरोना लोगोफोर जानो लुगैदोंनो बिदिनो संना होनोसै आरोना लोगोफोर आलुजों दाउदैजों संसै आरोना एसे दाउदैखौ एवफ्रामनानै लाग्रोनोसै ओमफ्रायो आलुखौ दा हरनोसै आरोना लोगोफोर बे थावआवनो ओमफ्राय बयलार भाजा एवगोन आरोना लोगोफोर उनावहाय दाउदैखौ मोजाङैनो एवनानै लाग्रोनोसै आरोना लोगोफोर दाउदैयाबो बेरदेरलायो एसे खामफ्राम एवबाथाय मोजां जायो दाउदैया जाबायानो आंना दाउदैयानो ओमफ्राय दा आङो बेखौ खांनोसै आरोना लोगोफोर खांबायानो ओमफ्राय नैबे आलुखौ सामब्रामखौबो हरनानै लाबाय ओमफ्रायो दा आलुखौहाय हरनोसै आरोना आं लोगोफोर बानलुआ खामबाथाय ओरैनो जास्ट सिम्पोल संगोन आरोना लोगोफोर बारा जिरा मस्ला होबाय थाला माने बारा जिरा मस्ला जाबाय थायोब्ला उदैफ्राबो गरम जायोना ओंखायनो एसे पातला ओरैनो माबानोसै आरोना लोगोफोर जास्ट संनानै जानोसै आरोना लोगोफोर दा संख्रि हरबाय आङो माने बारा मस्ला मस्लि जाबाय थानानैनो माने मा होनगोन बारा माबा जायाखै आरोना उदैया थिग जायाखै A few moments later. फाइनालि आंहा ओंख्रिया नै लोगोफोर गोदौबायानो ओमफ्राय रुइबायबो आरोना लोगोफोर ओमफ्राय ओंख्रियाबो मोनसिगोन आरोना लोगोफोर एसे दै रानबाव होनोसै बिराद मोजां गोदौखाबाय लोगोफोर कालारखौ बारा मोजां नुवाखै आरोना लोगोफोर मबाइलाव बारा माने केमेरा बाय केमेरा नालाय न' लोगोफोर बारा मोजां नुवासै आंना ओंख्रिया बिराद सिम्पोलबाबो गोथाव जासिगोनानो लोगोफोर गोथाव जागोन बायदि नुबाय दा जानाय नायनोसै र' बिराद मोजां गोदौखाबाय दैखौ एसे फोराननानै लाबावनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय दा दुन्दिया हरनोसै ओमफ्रायो दा आराम एसे जबबाथाय खांसै आरोना लोगोफोर दुन्दिया हरनोसै लोगोफोर दुन्दियाखौ हरना लानोसै मोनबाय ओंख्रिया आंना रेडि जाबाय संख्रियाबो नांखाबाय आरोना लोगोफोर बिराद मोजां गोथाव मोदोमलायबाय दुन्दियाजों ओमफ्राय मोनबायानो आंना एबार साराय जानबावबाय आरोना लोगोफोर सारायखौ सुस्र'नानै लाबाय आङो मानजिबाय थायासै बे आलु संनायावनो ओमफ्राय दा आलुखौ फ्राय खालामनानै लाग्रोबाय आरोना आं लोगोफोर बयलार फ्रायजों होनो थाखाय आरोना लोगोफोर एसे एवफ्रामनानै लाबा मोजां जायो आलुआ एसे खामबायानो ओमफ्राय बेखौहाय खांनानै लानानै दा सामब्रामखौबो ओरैनो जमा हरफाखानोसै आरोना लोगोफोर आङो जमा हरखाबाय बे आलुआबो खामबाय थाथोंसै ओमफ्राय सामब्रामाबो खामनानै थाथोंसै आरोना लोगोफोर समाननो एसे आलुआबो मोनथोंसै बारा दै होआ नालाय माने बयलारखौ आङो मोनजासिम रुनानै लाखाबाय आरोना लोगोफोर एसे थावजोंनो फ्राय खालामनानै लानोसै आरो ओमफ्रायो माने आङो बे बानलु देनायखौल' एसे गेलासखौ गारलायनानै माबागोन आरोना लोगोफोर जिरा मस्लानि थाखाय एसे दैल' होगोन आरो बारा दै होआ आरो माने बयलारा मोनजासिम रुखादों नालाय आङो बानलुखौबो होफाखाबाय आङो बानलुखौबो जमा एवफानोसै बानलु सामब्राम गुफुर हाइजें देनायमोन आरोना बेयो लोगोफोर बिदि हाइजें एसे होबाथाय बेदरा माने स्रा जायो आरोना एसे टेस्टआ बेलेग जायो बेदराबो नै हरबाय एसे खामलायाबायानो ओमफ्राय दा हालदै हरसिगोन आरोना आं लोगोफोर हालदैयाबो बिराद नाङो बिदि पेकेटनि हालदैया बिराद नाङो आरोना ओमफ्राय एसे होबाय आङो ओमफ्राय
ओरैनो बयलार दाउनि ओरैनो जिरा मस्ला जिराखौ एसे हरबाय बारा होला आरोना एसे होनायसै ओमफ्राय दाउनि मस्लाखौबो एसे होना लानोसै आरोना लोगोफोर दाउनि मस्लाखौ गावनि मस्लाखौ गावनि बेदराव होबाथाय बिराद टेस्ट जायो आरोना लोगोफोर बिराद गोथाव जायो बिराद गोथाव मोनो आं बे दाउनि मस्लाखौ दा ओरैनो दसे खोबनानै दोनसै आरोना एरथ'ला आङो बेखौ ओरैनो दसे खोबनानैहायो ओमफ्राय उनावहाय एरबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो बे दहाय गेलासनि बेखौहाय बानलु सामब्राम गुफुर हाइजें देदोंमोन ना बेखौ एसे दै गालायना होबाय आरो आङो ओमफ्राय आङो बे दैया एसे मोजां रानबाथाय जासिगोनानो लोगोफोर मोनबायानो होनजाबाय मोनजासिम फैखादों नालाय ओमफ्राय दा नै आंना बेदरा फाइनालि मोनबाय लोगोफोर नायदो नै लोगोफोर आंना बेदरा मोनबायानो लोगोफोर बिराद गोथाव जाबाय संख्रियाबो नांखाबाय आरोना लोगोफोर बिराद गोथाव जाबाय स' दा आङो दुन्दिया हरसिगोन आरोना लोगोफोर दुन्दिया हरबाथाय मोनबाय आरोना लोगोफोर दुन्दियाखौबो एसेल' होनोसै आङो बिराद गोथाव नुखाबाय लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोना आंनि संनाय भिडिअ आलु दाउदै बयलार फ्राय एवनाय भिडिअखौ माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरदो जा आं जेरै संनानै जायो बिदिनो शेयार खालामबाय आरोना लोगोफोर मालाय लोगोफ्रा गोथाव सङो स'